हेल' लोगोफोर, आं दा दंफैयो जोंनि रायजोनि बाथौ थानसालियाव। दिनै जोंनि रायजोआ गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बाथौ थानसालियाव गोजोन आलारि बाथिनि साखि सावफैदों। नै आलारि बाथि सावफैदों लोगोफोर, बिराद समायना नुदों। बिथिंबो सावदों, बिथिंबो सावदों आरो हरैबो नाहर गिदिंजोबनानैनो आलारि बाथि सावदों आरोना। बिराद समायना नुदों। बोसोरफ्रोमबो जोंनि रायजोआ बिदिनो सावो। दा आङो मिन्थिनो थाखाय सोंगोन, जोंनि रायजोनिनो साथाम गाहाय सुबुङा दङ बेयाव, नोंथांमोनाबो मिन्थिगोन मानि थाखाय बेफोरबायदि आलारि बाथिखौ गामिनि रायजो नाङैनो लैहोर लैहोर फैनानै बाथौ थानसालियाव सावफैदों। आं सोंना लानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। बिदिब्ला लोगोफोर, दिनै जोंनि बाथौ थानसालियाव गोजोन आलारि बाथि फोजोंनो थाखाय गामिनि गासै आइजोआनो जा गासैबो लोगो नांनानै ज' ज'नो आलारि बाथि फोजोंफैदों। बिनि गुबै थांखिया मा एसे फोरमायनानै होदो। खुलुमबाय नोंथां इउटुबारसिम, जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरबाय। दा जोंनिया दिनैनि बे गोथार फोरबो फालिनाय आलारि बाथि फोजोंनाय गुबै ओंथियानो जाहैबाय, जोंहा बाथौ दोहोरोमाव मोनबा फोरबो, बे मोनबा फोरबोनि दिनै मोनथाम फोरबोआव आगान सुरबाय आरो बे मोनथाम फोरबोनिनो दिनै फैयै फैयै काति फोरबो, माइनाव फोरबो बुङो। बे माइनाव फोरबोखौ जों दिनै देबसरा बियाब बाथौ आफादा जों देग्लाय बोसोराव खुंबाय। बेवहायनो जोंनि गामि दाबनैल', बे गामि दाबनैल'नि गासै न'खरफ्रोमनिबो गंबा गरि आलारि बाथि लाबोनानै बेखिनिखौ जोङो स्रायनो आलारि बाथिखौ फोजोंनानै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौखौ, बिमा माइनावखौ बरायनाय जादों आरो बे माइनाव बरायनाय हाबाफारिखौ जोङो खुंनाय लादों। नङा नोंथां, जोंहा बिथाङा आफादगिरि देबसरा बियाब बाथौ आफादनि आरो बिथाङा देबसरा बियाब आफादनिनो लेङाइ देउरि। दा बिदिनो जोङो देबसरा बियाब आफादखौ बाथौ धोरोम खान्थि बायदियै जोङो फोरबोखौ खुंलांबाय थायो फारि फारियै। बेबायदिनो जोंनि गामिनि गासै लाइमोन माइनाव गासैबो ज' जानानै फारि फारियै गिबियावनो जोङो आर'ज खनबाय, बिनि उनाव आयदा खोन्दोसे धोरोम बिजाबबो फरायबाय, बिनि उनाव जोङो दसे सम बोसोनबो लाबाय बिमा माइनावनि, बिनि उनाव जोङो जोबनायाव बे आलारि बाथि फोजोंनायखौ जोङो हाबाफारिखौ लाबाय। बिनि उनाव जोबनायाव जों दिनै बयबो फारि फारियै आलारि बाथिखौ फोजोंनाय जादों। बेनि उनाव जोङो दिनै बावथायखौ दसे उनाव फोजोबनाय जागोन। बेनो जोंनि गुबै ओंथिया। आरो नोंथाङा एसे बुंबाव। थामथि फोरबो जों जेरैबायदि दिनैनि बे हाबाफारियाव जों गाजा गोमजा खुंलांबाय, थिग बेबायदिनो दा जोंहा फैगौ माने आरो मोनसे दङ गेजेरावनो ब्रैथि, जिथु ब्रैथिया जाबाय जोंहा निउन फोरबो, बेबो आघोननि निउन फोरबो। बे निउन फोरबोआव जोंहा दाबनै सुपायावबो गासिबो फैनानै जों बेवहाय अनला खारै ओंखाम बाथिसे जागोन। लोगोसेनो जोंहा बेवहाय हाबाफारि लेखा जों बेवहाय लागोन आलासि बोसोनगिरि हिसाबै जों बेयाव लाबोगोन। बिथाङाबो थारमाने बिनि बागै बे माइनाव फोरबोखौ लानानै निउन फोरबोखौ बे मोननैखौबो सरजाबनानै बिथाङा बे बोसोनखौ होगोन। बिनि उनाव जोंहा फैयै फैयै माने मागो दाननि नैथि मंगलबारखालि जोंहा बाथौ फोरबो थायो। बे बाथौ फोरबोखौ जों बोसोरफ्रोमबो जों साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनाय जायो। देग्लायबो जों माने गाजा गोमजा खुंनायखौ जों देग्लायनो थारमाने प्रस्तुति लानोसै। फैगोन काति दाननि 5 खालारनो जों दानिफ्रायनो जों प्रस्तुतिखौ लासिगोन आरो जों जाहाथे आलो गोजोनै बे साननैनि हाबाफारिखौ लानानै दाबनै सुबाजों गासै आइजो जोहोलाव, आइ आफा, बिदा फंबाय जेसेबां दोङो रायजो राजा गासिबो बाथौ सिबियारि गासिबो ज' जानानै जों बे साननैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो जों दानिफ्रायनो जों लाहार फाहार खालामसिगोन आरो खालामगोन। जों गोजोननाय मोनदों दिनै। दिनै जों गोबां गोजोननाय मोनदों। गोबां गोजोननाय मोनदों, बयबो रायजो राजाफ्रा खौसेयै खौसेयै फैनानै जिखिनि थारमाने आलारि बाथि फोजोंफैदों, बेवहाय जों माने गासै फैदों आरो 100% 100आनो फैदों। जिखिना सुबुं दङ जों दाबनै सुबुङाव 100नि 100% फैनानै जोंनो दिनै बेखौ थारमाने सहजग खालामफैदों आरो हेफाजाब खालामफैदों, आलारि बाथि फोजोंदों। बेनि थाखाय जों रायजो फारसे जों रोजा रोजा जोंनि आफादनि जानानै जों रोजा रोजा साबायखर बावहरो, जाहाथे बेबादिनो इयुनावबो जाहाथे जों खालमासिबो जाहाथे बेफोरबायदि दैदेनलांनो हायो। बेनि थाखाय जों आफा इसोर बोराइ बाथौनिसिमबो जोंनि गोरबोनिफ्राय जों आर'ज गाबदों। लोगोसे जाहाथे आलो गोजोन दैदेनलाङो, बिनि थाखायनो जों गासै रायजोखौबो जों आर'ज गाबदों। बा दिनैनि बे सुंथा जिथु इउटुबार नोंथाङा लाबाय होदों सुंथा बिबुंथिखौ जों एसेयावनो थुंगिबाय। नोंथांमोना फोरमायना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बेनोमोन लोगोफोर, दिनै जोंनि बाथौ थानसालियाव रायजो नाङैनो लैहोर लैहोर फैनानै गोजों आलारि बाथिनि साखि सावफैनायनि जाहोना दा जोंनि गामिनिनो गाहाय आफादगिरि बिथाङा फोरमायनानै होबाय गुबै थांखिफोरखौ। लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आङो जेसेबां हायो जोंनि गामिनि नै काति गासा फोरबोनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।